खुलुमबाय बड'लेण्ड आइडल Season-2 जे सिंगिं कम्पिटिशन बिनि अडिशना आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव जागासिनो दङ। दिनै जोंनि बाक्सा जिल्लानि आंनिनो जायगा नैबे सिमलायावहाय बिनि अडिशना जादों। बे अडिशनाव बिजिरगिरि बिथांमोनजों लोगोसे थाफानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। मानोना जोंनि जिथु इयुन जोलै यां जेनेरेशनफोर बिथांमोना बाहागो लाफैनानै जोंनो ओरैबायदि दिन्थिदों जे बिथांमोननियाव गोबां टेलेन्ट दङ। बिसोरनो प्लेटफर्मनि गोनांथि दङ आरो एसे फोरोंथाइ होनांगौनि गोनांथि दङ। बे प्लेटफर्म आरो बे फोरोंथाइखौ मोननो हायोब्ला निश्चय जोंनि बे यां जेनेरेशनफोर जायफोरा दिनै रोजाबनो आवगायबोदों बा रोजाबनो गोसो दङ थारैनो बिसोरो गोजौ थाखोसिम थांनो हागोन। दिनै बड'लेण्ड आइडल दा बिनि गेजेरजों जोंनि यां जेनेरेशनफोरनो जि प्लेटफर्मखौ होनो थांदों बे जोबोर साबायखर होथाव आरो बाख्नायजाथाव। आं आसा खालामगोन इयुनावबो बिथांमोना बे प्लेटफर्मखौ लाखिबाय थागोन आरो आं बेखिनियावनो खावलायगोन जोंनि साफ्रोमबो दावगाफुनाय जायफोर माने जोंनि इयुन जोलै यां जेनेरेशनफोर जाय बिथांमोना बे रोजाबनायाव बाहागो लानो गोसो बा रोजाबनानै गावखौ साफा राफोद सुबुं महरै दिन्थिनो गोसो बिथांमोन गासैखौबो आङो बेफोर अडिशनाव बाहागो लानानै मोजां खाबुखौ लानो थाखाय खावलायबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।